borong dengan building nok heke bat nok kaham riwi man takai sungbo ge thuru rogo sungnu kahangkai sungbo bukhawo khakshung mamano ke khakko somo amo heke sini amsai no jeng sung sasakari bagi sung sakari samkai tongo sini no ko lama te sini kami amsai yo sung jeman tu sular bai je lama lai dimaro obosung aste keceng riwi tongo prai 250 ta moto sini simna area o amo highlight thepajaka Tinanggo table like Paitongo, Hoto Paine Talrobo, December January, Sike, extra like Tepazay, Bozaka Tepazaya, Bozaka Nan, Abusum, Sini Amsai, leaders of the Discipline Sumido, Borok all light of no Tepanai, Karon Suporibesh Masunai, Sini Kiprasa Amsai Nobosum, Ubuni Amsai Hai, Sing Sasaka Common Musugo, Horum Pano, Horia Hai, Pilala Common Musugo, I Bagino. Lo samro no sing nai ya prisoi samkai thong sini lama hindi sini school hindi sing jot to digeno khel khai samkai tongo sing norogni samo tongo je kono mantai sokai je kono সমস্যা je kono problem klai kangai sing norno mukumui bukha yak khulogoi sing norno chubanai adara nung bo party klai nung to an nor সমস্যা তুই থেকে nung tam party klaiba nona ang chobana ni sikan sung omahai wan suk mungro wan sugula te nor singula nor je sara se tu bodophan khaitongli sung nor no chobana ni sung nor ni bagi samkhai ni au chini daitto te ang personally omono samkhayo je nung tam party abo ang nai abo ani daitto ya ani daitto as a tiprasa as a leadership tabe o ani simna amsali jesa lukupan to bo problem ko khai bo সমস্যা ko khai bini সমস্যা na sung bahaki সমাধান khainani amono se sung sai to goi samkhai to mata puro puro haili bagi sini amsali lama sini amsali hospital sini amsali school sini serai rogi bobishyot na wan sugigo sung sini school rokno sini bo katal hindi ini chacho hindi no oja tomakari hindi o school rokno bo sung terus tahu borkat halo sing English medium kayak tahu sini amsali borogo borkat halo na tuel porikha bori man nai te mohon prothami tuel porikha rena nangla amo hai kai sing terus sini amsali sing develop tenen bagi sam sore to nong yor to already tipra academy to o jaga holy cross to omo hai English medium kaham amsali khulogoi sini borogo ngobo sing kaham education rena ni bagi sing sai to karon sini di prasaro khoro sule agotolawo korilimanba agotolawo korilan hikai ngauko kisa kaham business ekra chakri klaja roknani nango sini boro rokai gobang mano omahai rampusa turi bagi agotola rogo koriliman jaya ai bagi besibag boro sini di prasaro kamio tomoba o kami amcha no nayani o kami amcha ni boro lukurokni je kedong mung tomarokno sung bahike bongi bomu coba suplai aku oke bemu hote kateman abo sing nai tomo ke tabu sing tui sing banten bagi tui delekina nango hai bagi hezamara blog ni andaro tui department pantung blog pantung tui bagi kuno rang obak kure kuno fan obak kure jodi noi kuno problem tui bagi kaisin ojaga noni je BC ni chairman ba chairman boroi maladi sing boroi kok sanai te kok sai tomo যে কামিও তাবু তুই তাহলে মানে কো আজাগার বসুন তুই দিনের বাকি ব্যবস্থা ফ্লাই করবো আই একে চিন অজাগা তাইসিং আনিসলে সেখান কোকনাল নাই চিনি এমবিসি সার নমস্কার যে নক সেখান বাইরি মাননাই যে বিসি নক কমপ্লিট কাই কোনো মানে ও বিসি তো আলাদাভাবে প্রাইস নেই নাঙ্কাসি পকেট হতে পান প্রাইস নাই যদি গভর্নমেন্ট রি হাঙ্কাই তবো নরক নক হাঙ্কাই টাঙ্গি তবো নরক নক হাঙ্কাই টাঙ্গি sini pocket hite pan no price nai je lukurok nok serangari pai ya koi sunu complete ke punugui mano sung blog a photo rock sung sami disini nane ko je secretary ko GRS ko government issue je sekan kunthai manai government gali sung alada price ke sura hezamara blog ni andaro aisa program kotor make khene sung aro mai ki chalaya ko omo hai ke sau sung nok kanman kha je sau sung nok mai thaka kanman kha government sung price nai Okay, amo hake sini amsanya sung sasaklanya ni abo angsa sung umaya MDC satu umaya BSC satu umaya BDC satu umaya
aro norok borok jotto जों सह पालथाय मिलिनाय चिनि आमथायनो फिसानानै दिनै आंनि दायित्व चिनि टिप्रासारक बिसेसखायै चिनि टिप्रासार चिनिया जत्त बंशलिनो कायसा मेरुदण्ड दङ जाति थांनानै दाय आबंका चिनि सिख्लारक दाबो जों तामनो चिनि आमथायाव चिनि टिप्रासार सिख्ला बोसोराव गोबां फेक जानाय माने गोबां टेब्लेट रक ड्राग्स रक नालायो आबो जों जत्त साइमानखा चिनि एलिसि साहित्य सिङाव मोसाखा जे बुजागै दङ पारानि हते स्क्रेप दङ राबार कमाय दङ बे जों पेटां मोनसे जे जों पसन लवानसुगो सासा जे अमुक फनानिबो सासा टेब्लेट जाय दङ आमबाय आं तामना दं बबाय आं कुनु सबरगै दिनि बंगै दंथौ आंनि फेमिलिनि याखायनिगो आमति हेवान सुं मुरक जों याखाना नांनाय जों संशोधन खायना नांनाय निजि साक्षात्न कारण दिनि न'खौ दिनि सेरायनि दङ माने न दिनि गामिनि बिसिङाव आबो कायसा हामिया कायसा भाइरास सफायनायनि बाबिदि कारण जुदि हामियाखा तिरुक सल'नाय सल'मान लगे लगे निनि न'खौनि माने गोमानाय गावनो टोटेलि आजार इफेक्ट खाबले निनि प्रब्लेम फायकेबले आमुबाय हायरि बागै जों जतनो फांसाखाय माबा जानाय काकुरो बुकुरो तेकेसा जे अम हायके चिनि बर' देरावि दंमानि आबुनि कारण जों अक्रारक बकिसा आजारा दुसो जों मनेता खायदि जों अक्रारक जतन काहाम अक्रारक जों जतन काहाम खायो सिरायरक सिनि हामिया खायो अमहाया सिनि अक्रारक बिबो आरो किसा मिसा दुस दङ आं निजिबो अक्रानो सिनि दुस दङ आरो ताम दुस सिनि सिरायरक नायरियाल दे दासिबो स्कुलनि सिरायरक लाइखा स्कुलनि किफिल काबरो स्कुल थांगुरु किफिल गुरु सिनि अक्रारक नुगो गरगो जे चिनि अक्रारक बमहाय सामुं खाय दं चिनि अक्रारक जोंतामो खायखुनु आव बरक नुगो कारण सेराय आजायै जे 5-6 बोसोरन बर खासि थाया बर जोंनो नुते चिनि सामुं नुते बर सुरुंगो अमहायना जोंतामो चिनि कामियान्ते होनखाय चिनि बाजार हाजाराव हिन्दे चिनि जेकुनु चमलियाव हिन्दे चिनि बरक दिबर माजार रगनखाय नगो काम करिन्दे दुकान रगो बेरायलायो बिसेसके जों अक्रारक दुकान बेरायलायो बेरायते टाइम पास खालामनो हिंगे तास रक थंलायो बिखौ अमहाय जराराव चिनि चिरायो स्कुल थांतोंफुरु नन नुखानखाय किफिल पुरु नन दुकानाव हायनो आदारैलाय दङ हायनो बक्स सालायो आमरक नुखानखाय चिनि चिरायो सुरुंगो तुरु चिनि अक्रारक बिनो नुगै बिखौ आसामुरकनो जों तुरु माखिबिनाय जों निजि साक्षातनो मास नामनाय दुनियाव असंसाराव जतन सोलाय कठिन काम ओंखा निजि साक्षातनो संशोधन खालायनानै आब बेलायके गोराक सामुं बेलायके कठिन सामुं किन्तु आबो जे खालायनाया आमतिया जेसे कठिन बनो आबो खालायनानो किन्तु आरो जों साक्षात सचेतन मांनाय जों साक्षात मा बुजिनाय चिनि आमचायनो जों बयनि आमचाहाय खालाय पिसानानिखाय जों अमहाय सामुंर तुरु जेंना तांनि थांखा ताखुरो बुकुरो ताबो जों गोदालखाय चिनि अन मडर्न जुगाव जों एटलिस्ट मोबाइल कट जतन तैलायो किन्तु चिनि दंमखाय जों सोलायलायनायखौ आगिनो हायकेनो कलको नों थांनायला ताखुरो बुकुरो नरक मोहनपुर थांना नरक कलागासियाव थांना हयतो यांगो चिनि वांजै एरिया गोबां एरियाव नरक थांनायला नर बाजाराव आसुगै तास थांलायनानै नुनो बरकनो बाजार हजाराव बरक दसा दुकानाव जुवां नुमा नरक बरकनो नुनो नुगिया कारण बनि परिबेश कैसा सनामजा दङ आ परिबेश नुगुनो बनि अचिरायरबो आ बनि आमु सुरुंगे बरक सिनिसलाय शिक्षा दिखौ लायै थांगो जों चिनि टिप्रासारबो कम टेलेन्टया जों बहुत टेलेन्ट गोनां चिनि गंथेबाररबो किन्तु जों जे परिबेश चिनि बुसारकनो चिनि सिरायरकनो जों तनिबो आ परिबेश होनखाय जों बर' एबा साथानि कम्पिटिशन फिकियां बिथांखौ हायनि बागै स्वादि जोंबो आगरतला तंनायरनो डिपेन्ड खालायिया जों पारा तंनायरनो जों चिनिनो जों थिगमा खायनाय जों साक्षातनो संशोधन मा खायनाय नि साक्षातनो सोनामै मा पिसानाय जायनि जों वासे उसिकिजाखौ सेक्रिफाइस खायनो चिनि सिरायरकनि बागै चिनि टिप्रासानि बागै चिनि आमचायनि बागै आमसे सिबले आजारा कुनो आसु कठिन सामुनि आंले वानाया एसे आबुनि बागै आं कुनो आसु कत सामुनि आं वासुगिया जों आबुनो खायनानै डेफिनेटलि खायनानै जेफोर नों साक्षातनो पयके खालायो सामुं खालायो जे आंनि दफानि बागैनो जों सामुं खायनाय दिनै जों जुदि बारि थांखाय अबশ্যई खायनानै
Itu जों मुलुग चिनि आमचायो जों गोबां जायगा थांनांगा जों लुगो जों साइमनो जे चिनि लुगुराव बिसिं जत सोलाय सामुंख्लाय ताम खायले जों जत सोलाय सामुंख्लायखाय आं कुनु फानफुंनाया जों बुनि उकुलाव कक सानानै बुनियाव सेजावै कक सानानै बिनि हामिया ताम आमनो जों समालोचना खायनानै के गलाय गलाय आबोके जों खायलायो हायनि बागै जों थंरमो जों तिरुक ताबु तिनि साका तिनि खोनांसिनि आं संशोधन दंथानाय आकलिया तिरुक खायनो जों संशोधन माखायनो फारसा जे कुनु नफानो जों फारसा संशोधन खायनो जों चिनि आमचायनो जों सासा खायनायनि निनि आनि दायित्व हायकेनो जों तिरुक खाय चिनि आमचायनोबो चिनि तिरायरबनोबो चिनि भबिष्यत गाहाम जों मारिनाय कारन अहा चिनि जों जतन सायमानो अहा तुवन जों आजायो अहा दिप्रा सरगनायाव देबाबो सायमानो केबा जों बुनि सेलेंगि सामुंख्लायना दङ जों तामनि बागै महनपुर मिउनिसिपालिटिनि नक माननाय गयबासा कालेक्सिनिखै रां कम दंसिलाय महनपुरनि नक माननाय गयनो रिसिनिगा कमफाके सिंनायखै बंगारनि नक माननाय गय रां बुसु खा बरो 1,60,000 कमनो 1,60,000 होबो बंनिखाय सिनिखे 1,30,000 तांगै अब कताया जों त्रिपुराहा जेफोर 15 अक्ट'बर 1949 सालनिसिम जों जेफोर भारतबर्षआव हाबै माजार एग्रिमेन्ट हाबै जों डेमोक्रेटिक कान्ट्रिबो बास खालायखा दंलायखा बिनि सब 72 बोसोरखा त्रिपुरा हास्तिनि त्रिपुरा सरगनो खरकसानो नायसिंलाय मालाया खरकसानो हामजालाय मालाया अमो हायके शुधु राजनीतिनो तर्जाग्रिबै अमो हायके क्लास थाइगा जे राजनीतिनो सिनि हामजालाय कमसिनि नरक निजेरा खाय नायसिंलायता मानसिनि एमन तमसिनि बरबो आनि बाय बुन आसल बाय ब कमुनि पार्टी खायनि आं बिनो फन्त हाबिया आनि हासानि सम्पर्क आनि बन्धु गकमुनि पार्टी खायनि आं बबाय बिनि नमनि प्रग्रामासो थांलिया आंते हेरक जों नुजागो जों दिखा आबरनो जों तिरुक माखिबिनाय दाखुर बुकुराव जों रिखा बुत दाबोसो जरते रिनाय दंगो बुत रिनाय नांनाय आबो सायमानो कारन जों गणतन्त्रबो दङ भारतबर्षनि गणतन्त्र हावस जों दङ बुत रिना नांनाय किन्तु बुत रि तुबु खाबले गोबां लोगोफोरावनो मन्त्रि एमएलए सानका जों किन्तु बबहाय अबस्थायाव दंथागोफोर तामनि बागै आमति जुदा तामनि बागै मिउनिसिपल एरियायाव खाय नकनि रां गोबां तामनि चिनि गामि एडिसि आमचायनिखै कम कारनाव दाखुर बुकुर जों थानसा दङै मानिया जों थानसानि बागैनो अबो हायके जोंनो थांनानै सुजुग मानो बायदि जों अमो हायके सुजुग जों रिया जों पार्टीनो ते तर्जागियावै जों दफानो तर्जागै सामुंखायनो जोंनो सुजुगरि नरो सुजुगनो हादि हायकेसे चिनि आमचाय मोथांजानाय हायकेसे चिनि त्रिपुरा सरग अल दंनानै सुजुग माननाय जों खरसानो बाहायके हामजा लायनायनि आबो जों आंमरनो फोरोंनाय नांगिया कके किसिसा चिनि खाव प्रब्लेम दङ जे बके गुबुनि पार्टी खायो आंखालनि बगे कक सानाय तब केकेसे पार्टी खायो आंखालनि बगे कक सानाय अमो हाय चिनि आमचाय नुजागो फेबा निनि आमचायनि जे नेता साकाव दंनाय र गरखाय साकानि नेता खाय जेसा पार्टीफोर खायो गरखाय थानजासे माइचालाय दंला जों तला दंनाय रखाय तांनि बागै खोथालायनाय दंनायबो नरक साकाव थांखै खोथाय दंनानो जोंखाय तलाव वालालाय दंनाय आ वानसु मुरक नरक वानसुदि नरक साकावसे खोथाय दंनानो होनखाय जोंबो तलाव खोथाय दंनाय किन्तु जों ताम नुजा चिनि गामियाव जोंखाय खरसे कक सालाया गोथालाया जुवा जोंखाय वालालायो बुलालायो पार्टीनि कक सालायो तांखायनो आमबाय निनि जाति निनि त्रिपुरा मोथांजागिया चिनि त्रिपुरा मोथांजागिया होनखाय दाखुर बुकुर खायदि जों दाबो दिनै अजागा नकमाननि बागै एका जे बेनिफिशियारि नरक गाय और कक सालायखा खुलामेला आला खलायखा शुधु तांगै अकलना आंनरनो सारखा आंनरनो आनि सिनानि बरर हिसाबै आनि फेमिलि हायके वान्स न लागायसे दिनै नरनो अमो हायके कक सालायनि दिनै अजागा सुजुग मानो इयाखाय सुजुग माननि चान्स गरै कि दिनै जों वान्सुबो दङ जे जेसाखायबो न जों जे गोथां कंसा जराखै चिनि त्रिपुरा आमचायनि बागै उन्नतिनि बागै चिनि त्रिपुरानि सुबिदानि बागै जों सामुंख्लायनाय केवलि कुनु केनें मुं तर्जांखाय जोङो डाइरेक्ट कल खायमानो नोंनि आमचायनि चेयारमेन दङ गरबाय जुगाजुग खायमानो जों अबশ্যই जे मानसा
ani yago je phan tongsak norolo sung suba ngani bagi sung ready tongnai tinango sung jekuno nongni problem galkai busapor dan tungtung hospital kelaikan untung ini kami amse ni problem lama ni problem school ni problem jekuno problem norok sadi sung buka klogui yak kuari nongni bagi tongnai nongni bagi samung kelaikanai gai je nok manai ro norok no angkoinai norok khabai samung kelai nongni nok no kahang ke isawya koi norok nok kandai ko rong rog bi bai korda ro ke bai ni jin nok no nugui norok je pro khasra gana afro no chini khabo srangai te khawo tong thong na manai gai je nok manai joto lukorok ko ani khaksang ma te hamba iya phari norok kaham kurung tong de hini no nong ni thani ang ke kisi sa koi mani korona pai sinai